Good evening, everyone, guys. Welcome back to my channel. My name is Failaw Basumatari. How are you all? All of you? Okay, thank you very much. So maybe fine. Okay. So today दिनै जाय आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे टपिक लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन। दिनैनि जि टपिकआ स्टुडेन्टनि सोमोन्दै भिडिअआ मोस्ट इम्पोर्टेन्ट जोबोर गोनांथार भिडिअखौ स्क्रिप्ट खालामालासिनो दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामलायबाय आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा स' भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो हायोबा हागौमानि शेयार खालामनानै हो लोगो नोंथांमोन आरो आगदासिनो थानाय नटिफिकेसन बेलखौबो थुनानै होआखैबा थुनानै लादो लोगो नोंथांमोन आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा स' भिडिअखौ सिङाव थांनानै फल' खालामहैनो हागोन लोगो नोंथांमोन अके स' दानिया फैदो मेन आयदायाव आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव स्टुडेन्टनि सोमोन्दै फोरमायनो सानदों नङा होमबा स्टुडेन्ट होननाय लोगो लोगोनो फरायसुलि आरो फरायसुला होननाय लोगो लोगोनो नों साननानै लानांगोन आं सोलोंसुलि आरो सोलोंसुला आरो थार्ड प्लेस सैथोसुला जानांगोन नंगौ बाथ्राखौ नंगौ बुंनांगोन नङि बाथ्राखौ नंगौ होननानै बुंनो मोननाय नङा लोगो नोंथांमोन अके इउनिटि खौसे जानांगोन गासै हारि माहारिजोंनो मिलायनानै थानो रोंनांगोन लोगो नोंथांमोन डिसिप्लिन आब्रुथि गोनां एसेब्लाबो साखोन सिखोन थानो रोंनांगोन इन्थुसिम मिथिनो हास्थायनायखौ मिथिनो लुबैनाय जानांगोन लोगो नोंथांमोन गेदेरमा सानसुमैफोरनाव माखौबा मिथियाखैबा बुजियाखैबा सोंनानै लानांगोन लोगो नोंथांमोन निउट्रेलिटि निलो गोथार गोग्गो जानांगोन लोगो नोंथांमोन गुबुंले गोसोनि जानो मोननाय नङा लोगो नोंथांमोन अके ट्रास्टवार्थि फोथायसुला जानांगोन गासै गेदेरमा सुबुं आरो सानसुमैफोरनि खोथा बाथ्राफोरखौ नोङो फोथायनानै लानांगोन अके गाइड्स थेंक इउ भेरि माच थेंक्स फर वाचिं बाय बाय लोगो नोंथांमोन खुलुमबाय